फोननाय आरो ओमफ्राय आरो इयो मालिस थाव आरो मालिस खालामनांगौ आरो बेखौ नोंना जिखुनु आथिं ख्रुब ख्रुब मोनो बा मिजौनाय मोनो सानाय सुनाय मोनोना बेनि थाखाय माने मोजां आरो मालिस खालामनांगौ आरो बेखौ हराव खालामबा बांसिन मोजांसिन आथिं सानायफोर सप्तायाव खननै मालिस खालामनांगौ आरो मा होनो सानावबो खालामनो हायो नोङो आधा घन्टा माने दुगैनि सिगां आधा घन्टानि सिगां माने मालिस खालामनानै उनाव मा खालामनांगौ आरो ओमफ्राय बेखौ नोङो इउज खालामबाथाय बेलेग साबोन इउज खालामनो नाङा आरो साबोन इउज खालामबा मोजां आरो बेखौ रिजाल्ट बांसिन मोनो ओमफ्राय नैबे कफिनि थाखाय सेम्पु आरो कफि जानो ओमफ्राय नैयो क्रिम बे सान प्रटेक्टनि थाखाय आरो जुदि नानेखाफोर थाबा आरो दागोफोर माबाफोर थाबाथाय बेनि थाखाय मोजां आरो स्किनखौ माने ग्ल' खालामो आरो बेयो लोगोसे नैयो मोखां सुग्रा आरो बेजों माने फेस वास एल'भेरानि ओमफ्राय आरो बेयो पिम्पलफोर थाबाथाय दागोफोर थाबा बेखौ माने इउज खालामनो हायो आरो बेयो निम साबोन मानलु मानला जाबाथाय लगायनो हायो आरो थिमाफोर थाबाथाय खायफाना इयाव माने थिमाफोरनि थाखायबो मोजां आरो खारो आरो आरो खर' सानाय गगा मोननायफोर जायोना जोंथ' खर' साबाथाय खर' सादों होननानै फार्मासियाव थांनानै केपसुल लायब्रब जायोना बेखौ जायासिनो जों माने बेखौ इउज खालामनो हाबा मोजां मोनो बेयो मोनामसुनांगौ आरो बेखौ आरो माने गगाफोर मोनबाथाय गोदोनायाव लगायना लानांगौ दसेनो मोजां खालामो आरो बेयो आरो नैयो हेयार कालार खानाय गोसोम खालामग्रा खानाय गोसोम खालामो आरो लोगोसे खर'फोर माननाय खर'फोरा बांद्राय माननाय मोनबाथाय बेखौ मोजां खालामो आरो खर'आव थाव फोनग्रा आरो खानायफोर गयोना खानाय गनायखौ माने खम खालामो लोगोसे खानाय रज'होयो खायफाना खानाय थायाना खानाय गनायफोरा रज'यो आरो लासैनो रज'गोन आरो थाबनो नङा लासैनो रज'यो आरो थिमाफोरनि थाखायबो मोजां बेयो थिमाखौ खारहोयो आरो फोनबाय थानांगोन बेयो ब्रास दं आरो स्राब लिकुइड स्राब बेयो कम्फर्ट प्लास आरो बेयो कम्फर्टनि खामानि मावो माबा हटेल गुन्दै नामा लिकुइड दै माबा बायदि सेम्पु बायदि आरो नैयो गेसनि केपसुल आरो पुरना गेसफोर थाबाथाय बेनि थाखाय मोजां आरो लोगोसे मेगननि प्रब्लेम थाबाथाय मेगननि थाखायबो मोजां आरो बेयो मा होनो सेलेका आमलाइ आरो बुङो लोगोसे मैगंजों माने बानायनाय आरो बेयो आरो लिभारनि केपसुल मालाबा नोङो ओंखाम जानो हाया जायो बा हजम मोजाङै जाया उदैखौ मा होनो गांगां मोनो बेफोरनि थाखाय मोजां आरो बायनायाथ' जामाराखै आरो लोमजानायनि दङ लोमजानायनि केपसुल निम'नियाफोर जाबाथाय टाइफयडफोरनि थाखाय लोमजानो थाखाय माने मोजां आरो